Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर जों माने दुब्लियाव फट' साफायहैजानो नागिरदों आरो ना इभिनिंनि नुदों गैया दाउस्रि माथाया साफायजायानो बे केमेरामेन जासिगोन ओमफ्राय जों सानैया साफायजानसिगोन आरो नै नानि ओमफ्राय आं स लोगोफोर नायलांदो जोंनि फट' साफायनायखौ ओइ फाय सासे गानानो आं फट' लाफेराखैमोन आरो ना फार्स्ट टाइम खेग्रा जादों अ गिलास लायथां खेग्रा जादों नालाय जादों मुसिया खामफैलाय नुवाथ' नोंखौ गोजौफोर गोजौआव जादों जोंनाथ' DSLRबो गैया मबाइलानो जोंना फट'फोर दंखायो न' खाथियावनो माबायाबो दुब्लियाबो आरो ना न' खाथियावनो आरो ओइलाय दुब्लिया जोंना नोलाय लालायखो मा मेथाइ दामना लास्रोयो Oh wow! Oma खोमसिसो नुदोहाय सयथा जाबायना आरो इमान सान्दुं दा सान्दुं खारदो आयौ सानथाय बागोन बेसे मोजां सोमखोर इस्राम फै जाराव फै नङा नों फट' साफायनो फै र' दे नै आं थाबायना फैयो दे फै ला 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 वा नों काबलांनो दैलांनो फै र' आं एसे गोजाननिफ्राय फैनि र' नों अबेयावनो था दे फै जाप्लु गोलैबाथाय गैला आरो नोंनि फासरा बिरलांबाय रैरुब महरा गेवलांबाय ओ सोना तेरे लिए दुनिया छोड़ दी है कि तुझ पे ही सांस आके रुके मैं तुझको कितना चाहता हूँ नारी सिख्ला नोंनि मुङा मा सना अननानै फोरमाय आंनो सना अननानै फोरमाय आंनो खानाय रुमबां मेगन बेसां जान्जि बालेंले मावनाय दांनाय गायनाय फुनाय जेरावबो आखा फाखा मुसलपुर टाउननि आकाशि होननाय सिख्लाया Onana
खुलिनासै जोंना फट'शुट खालामनाया जाबाय आयौ मोनालायबाय नानि आयौ सि गुफुर बिखुंखो आयौ